हाय बड'लेण्ड टाइगार इउट्यूब चेनेलाव आं थनजिब सेरे फिन नोंथांमोननि सेराव नुजाफैफिनबाय सोरबाफोर जुदि आंनि बड'लेण्ड टाइगार इउट्यूब चेनेलखौ साबस्क्राइब खालामाखैबा साबस्क्राइब खालाम शेयार खालाम कमेन्ट्स खालाम आरो नोंथांमोना बेल आइकनखौ प्रेस खालामनानै हो अब्ला नोंथांमोना आंनि गोदान गोदान भिडिअखौ दसे समनि गेजेरावनो मोनहैगोन। दिनैनि भिडिअआ जाहैबाय निउजिलेण्ड मस्जिद एटाक। निउजिलेण्डआव मस्जिदाव एटाक खालामनाय जादों। बे एटाकआव 450निबो बांसिन मुस्लिम सुबुंफोरा जिउ खोमाना लानो गोनां जादों। जोबोर डेन्जार काहिनी। सासे मानसियानो 450निबो बारा मुस्लिम मानसिफोरखौ गावथारदों। आसरित काहिनी। बे निउजिलेण्ड हादरनि थाखाय मोनसे जोबोर आसरित काहिनी। गारियाव फैदोंमोन, फैनानै मोननै मस्जिदाव एटाक खालामदोंमोन। गिबि मस्जिदाव गारिखौ लाखिदोंमोन, एकदम पुरा मस्जिदाव हाबहैदों। हाबनाय लोगो लोगोनो जायखौ नुदों बेखौनो गावदों। बै मस्जिदाव बांलादेश हादरनि क्रिकेटारफोराबो दंमोन। ओरैबायदि लाक मोजां बै बांलादेश हादरनि क्रिकेटारफोरा बै मस्जिदाव थांदोंमोन। गावसोरनि धोरोमनि जा सावरायनाय बा आरज गाबनो मन्दिराव थांदोंमोन। बे थांनाय समाव बै सुबुङा थांनानै धाम धुम जायखौ मोनो मस्जिद सिङाव बेखौनो गावदोंमोन। आसरित घटना, एकदम डेन्जार घटना। बेयाव बांलादेशनि बे क्रिकेट प्लेयारफ्रा जोबोर मोजाङै मोजां बासिलाङो, जेबो खहा जायासै। बिथांमोना भाग्य मोजांमोन, बेनिखायनो बासिलांदों। जाय मानसिया गावदोंमोन बेयो ओरैबायदि खालामदोंमोन, फेसबुकआव लाइभ हगारदोंमोन गावनायखौ। आसरित लाइभ हगारदोंमोन। जाय लाइभआव ओरैबायदि आसरित गावनाय लाइभमोन, बेखौ निउसफ्रा गोबां निउसफ्रा इन्टारनेसनेल बा नेसनेल निउसफ्रा दिन्थिनोनो हायाखै। ओरैबायदि आसरित काहिनीमोन। बै सासे मानसियानो 450 मुस्लिमफोरखौ गावथारबाय मस्जिदाव हाबनानै। बिराद मानिनो गोनां काहिनी। आसरित साहसि मानसि। निउजिलेण्डआव बेफोरबायदि जाथाय जानाया एसेबां गोरलै नङा। जाय गावथारदोंमोन बै सुबुङा हमजाबायबो। मिनि मिनिसो आदालताव थांबोदों। जेब्ला आदालताव लानानै थांदोंमोन अब्ला मिनि मिनिसो थांबावदोंमोन। जोंनि भारत हादरनि कंग्रेसनि अध्यक्ष बिथां बै राहुल गान्धीयाबो सासे जोबोर फाल्तु मानसि होनजागोन। मानो होनोब्ला बिथाङा कंग्रेसनि सासे प्रेसिडेन्ट जानानै पुलवामा एटेक, जाय पुलवामायाव जोंनि CRPफोरा 40निबो बारा जिउ गोमानो गोनां जाबाय। बै एटाक खालामनाय जा पाकिस्तानी उग्रपन्थी मसुद आजारखौ मसुद आजारजी होननानै बुंदोंमोन। बेनि गुबै ओंथिया मामोन? सासे पाकिस्ताननि उग्रपन्थीखौ एसेबां सन्मान होनानै बाथ्रा बुंनायनि गुबै कारन नामा? निस्सय माबा मोनसे दङ। कंग्रेसआ जुदि भारत हादराव बेफोरबायदि गोरोन्थि बाथ्रा बुङोबा, कंग्रेसनि लिडारफोरा गोरोन्थि बाथ्रा बुङोब्ला, अब्ला माबायदि भट होगोन भारतनि मानसिफ्रा बिसोरनि? जोबोर साननो गोनां। राहुल गान्धीया साना हौवा बाथ्रा बुंनाया जोबोर गोरोन्थि जादों। सानै हनै बाथ्रा बुंनांगोन। सासे उग्रपन्थीखौ जि सोदोबजों बेबहार खालामनाय, एसेबां सन्मान होना बेबहार खालामनाय, जाय उग्रपन्थीया जोंनि भारत हादराव गोबां आर्मिफोरखौ बुथारबाय, गोबां CRPफोरखौ बुथारबाय, गोबां दाय गैयै सुबुंफोरखौ बुथारबाय। बेफोरबायदि मानसिखौ राहुल गान्धीया बेफोरबायदि सन्मान होनानै बुंनाया जोबोर दुखुनांथाव। साबायखर।